दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेवहाय डिमापुर इन्टार स्टेट जा रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोरै गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बे जारिमिनारि नोगोराव बे डिमापुरावबो बै द'थि दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनो हानाया जोबोरै दिनै बर' माहारिनि थाखाय गोसोखांथावना आरो बे साबायखर बावथावना। मानो होनोब्ला दिनै गोजान गोजाननिफ्राय दिनै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय गोबां आलासिफोर बर'नि गौथुमारि आफादफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। बेनिखायनो उननि हाबाफारिफोराव आरो बेनिख्रुइ मोजांसिन खालामनो थाखाय बेवहाय गासैबो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा बाहागो लाफैयो आरो बेबायदिनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै बे रंजालि बैसागु फोरबो खुंथायाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला दिनै बे रंजालि बैसागु फोरबोजों बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो नांथाबनानै फैयो आरो बेयो गावनो जाखांफैयो। मोनसे रंजानाय बोथोराव रंजाखांनो थाखाय बे बर'नि रंजालि बैसागु फोरबोआ बर' माहारिनि थाखाय दिनै मोनसे रंजानाय फोरबोजों बर' हारिखौ दाफुंनो हानाय बर' हारिनि सिनायथि आरो गुबुन जायगायाव बर' माहारि हिसाबै दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनै हारिमु फोथांना लाखिनायल' नङा, दिनै दाब दाब जायगायावबो दिनै बर' माहारिनि सिनायथिखौ बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों जों लाबोनो हादों। थिग बेबायदिनो दिनै डिमापुराव थानाय, डिमापुराव रायजो जानाय, बे नागालेण्ड ओनसोलाव रायजो जानाय दिनै बर' फिसाफोरा खौसे जानानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनो हादों आरो जोंनि आसामनिफ्राय फैनानै बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनो हादों। बिनि थाखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैनो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंथाय रायदाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय बोसोरफोरावबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे हाबाफारियाव गोसो मोदोमै जोङो सापर्ट खालामगोन आरो जों बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै फोसावदों। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं, मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371